इयाव साजायनाया बिराद खम साजायबाय माथो ना कालार फुननानै रेटुरेंनांगौमोन खुलुमबाय लोगोफोर खुलुमबाय बयखौबो गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय लोगोसे दिनै आङो दंफैयो जोंहा खेलाजुलि बियाब बे खेलाजुलि बियाबनि जि खुंगा स्निथि ना खुंगा स्निथि 3 बोसोरारि जथुम्मा बे मेलाव दंफैयो आरोना दा दिनैनि सेथि हाबाफारियाव माने बिथांमोननि आनसलिकआ माने आंखौबो हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय लेंहरदों आरोना मा होनो आरज बादायलायनाय खाम सिफुं बादायलायनाय सेरजा आरो बाथौ धोरोमनि मेथाइजों मोसानानै बादायलायनाय बे हाबाफारियाव माने सायख'गिरि जानो बिथांमोना आंखौ हांख्रायना लेंहरदों आरोना दा आंबो दा फैबाय माबायदि जायो नायनोसै दा आंजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ फारि नायलांदो माबायदि साजायदों बिदिनो गेटफ्रा बा पेन्डेलफ्रा माबायदि साजायदों माबायदि जागोन बेखौ नोंथांमोना फारि नायलांबानो जाबाय आरोना दायो आं जिरायथ'ना दङ मा होनो बेयाव मा खालामदों रिसेपसन नामा बेयाव दंथ'यो आङो आरो बिथांमोना बेयावनो थान्दै ना थान्दै आजावनायाबो बेयावनो जागोन नामा दा आं बेयाव जिरायथ'ना दं आरोना जोंहा नैबे आदाया जाहैबाय मा नाममोनलाय ना अरबिन बसुमतारी ओरैनो आनसलिकआव मायावबा बिबान दं नामा फोसावदिं नेहाथारि बिथाङा आनसलिकनि फोसावदिं नेहाथारिनो आरोना आरो लोगोसे बेयाव दङ जोंहा आंजों लोगोसेनो सासे दंबायो सावगारि खाख्लारि नोंना मायाव बिबान दंमोन आंनाथ' ओरैनो आनसलिकआव आनसलिकनि लाइमोन आफादनि गाहाय लाइमोन आफादनि गाहाय आफादगिरिनो बिथाङा आरो लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनिबो सोद्रोमा ना अब्ला लोगोफोर दा माबायदि जायो नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांदो माबायदि जायो साथि लाइट दंना बेयाव आदै दंलै आं आदै